सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव दिनैनि बे गफुराव थानाय सनापुर इउ एन एकाडेमि बेहाय थांनाय 2024-25 इं मायथाइनि मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जाबाय बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों। आं फैनानै खोब गोजोननाय मोनदों मानोना नैबे गफुर बायदिया जाहैबाय जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिन गोनां गोसोखांथाव मोनसे जायगा। बे जायगायाव फैनो मोननानै आरो बे जायगानि गोबां फरायसाफोरजों लोगो मोनलायनानै खोब गोजोननाय मोनदों। गोबां गारजेन बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेवहाय गारजेन बिथांमोननो जोंनि फरायसाफोरखौ एबा जोंनि फिसाफोरखौ जों क्वालिटि इडुकेसन होनांगौबा बा बिसोरखौ गुनि गियान खालामनांगौबा जों बिमा बिफाफ्रा माबायदि दायथ' दं बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो जोङो माबायदि गियान फोरोंनो नांगौ बेफोर खोथाखौ गारजेनफोरजों रायज्लायनो मोननानै गोजोननाय मोनदों। आरो बे दख'रानि सिङाव थानाय माखासे जायफ्रा माने सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बिसोर फरायसाफोरखौबो लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों माने बिसोरो जाहैबाय नैबे ओनसोलनि माने नैबे जेनेरेसननि साबसिन फरायसा। गतिके बे जायगायाव गाबोन बे जायगाखौनो बिथांमोना दैदेननो नांगोन, बे ओनसोलखौ दैदेननो नांगोन। आरो बिसोरनि गेजेरनिफ्रायनो माने डक्टर इन्जिनियार जानांगौ होनबा बिसोरनि जेनेरेसनाव बिसोरनो जानो नांगोन। डक्टर इन्जिनियार जानांगौनि थाखाय जोङो माबायदि फरायनांगौ, गावखौ माबायदि राफोद खालामनो नांगौ बेफोर खोथाखौबो बे फरायसाफोरजों रायज्लायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं बेखौनो आसा खालामगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थायो। बेफोरबायदि बोसोरफ्रोमबो नैबे बरायनाय हाबाफारियावल' गारजेनफोरखौ लेंहराबालासिनो गुबुन गुबुन समावबो जुदि जों गारजेनफोरखौ लेंहरनानै जोंनि गथ'फोरनि सोमोन्दै गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ बेफोरनि सोमोन्दै बुंबाय थायोब्ला बिथांमोना थारमाने अल टाइम माने मटिभेट जानानै माने थानायनि मोनसे खाबुखौ मोनो। बेखायनो गुबुन गुबुन समावबो जुदि बिथांमोना बे हाबाफारिखौ लायोबा निस्सय सम मोनोब्ला फैबावगोन। फरायसाफोरखौ साक्सेस जानो थाखाय गारजेनाव माबायदि बिबान दं होननानै सानो सारा? फरायसाफोरखौ साक्सेस खालामनांगौनि थाखाय गिबियावनो बिमा बिफायाथ' दायथ' थाग्रोखानांगोनानो। जिहेतु गथ'आ 24 घन्टानि गेजेरावहाय बांसिन समानो जिहेतु बिमा बिफाजों न'खरावसो थायो। फरायसालियाव 3-4 घन्टा थायो। बेनि उनाव बांसिनानो जिहेतु न'आव थायो हिसाबै गतिके बिमा बिफाया गावनि गथ'खौ माबा मोनसे खालामनांगौनि थाखाय मोनसे आत्मबिस्वासखौ लानानै आरो गावनि गथ'फोरखौ बुंदावनानै नोङो मा जानो हायो, मा जानांगौ, मा खालामनो नांगौ बेफोर मोनफ्रोमबो दायथ'खौ लानानै गावबा गावनि गथ'खौ जुदि जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फ्रा जानो हायो आरोखि। खिन्थु बिनि अनगायै जोङो गोबांखौनो नुबाय, आं गासिखौबो होननो नागिराखै गोबां, खिन्थु जोंनि फिसाफ्रा जोंनि न'खरावनो बिमा बिफानि आखायावनो जों गाज्रि जानायखौसो नुदों आरोखि। सोरबा जुदि ड्राग्स एडिक्टेड जादोंबाबो, जौ फाग्ला जादोंबाबो, गाज्रि आखलनि जादोंबाबो बे फिसाफ्राथ' जोनोमनिफ्रायनो बेबायदि नंखायामोन। गाज्रि जादोंबा गावनि न'खरावनो जादों, गाज्रि जादोंबा बिमा बिफानि आखायावनो जादों। बेखायनो जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय बिमा बिफाफ्रा गेदेर बिबान दङ। बिबाना बेनो जाहाथे गावनि गथ'आ खुनुदिन गाज्रि जानो हाया बे बिथिङाव नोजोर होनांगोन। आरो गावनि गथ'खौ माने जिउआव सासे जाफुंसार मानसि खालामनांगौनि थाखाय साक्सेसफुल सासे माने मानसि दानानै होनांगौनि थाखाय जोंनि फिसाफ्रा क्वालिटि इडुकेसनखौ मोनथारनांगोन। क्वालिटि इडुकेसनखौ मोननो गोनांबाथाय बिमा बिफानि दायथ'आ बेनो दे फिसाफ्रा माबायदि फरायनांगौ, फिसाफ्रा माबायदि फरायो, स्कुलाव मा खालामहैयो मा खालामहैया बेफोरखौ जों नोजोर होनांगोन। गावनि स्ट्रिमखौ सेलेक्ट खालामनायाव गथ'फ्रा गोबां गोनो गोथो जायो मेट्रिक पास जाखांनाय बिथांमोनखौ मा बुंनो सानो सार? बेथ' स्ट्रिमनि बेलायावहाय दा बेनो फरायसाया गोनो गोथो जानायनि खार'नानो बेनो जिहेथु जोंनि गोबां बर' गथ'फ्रा माने मोनसे गाव मा जानो नागिरो बेनि जेबो थांखि थाया। थांखि थायाबानो जोंहा गोनो गोथो जायो। नों डक्टर इन्जिनियार जानोबा साइन्स फरायनांगोन, नङा होमबा? बेखिनि नलेजआ जोंनि गोबां गथ'फोरनियाव गैया, बा गाव मा जानो नागिरदों बेखौनो मिथिया नालाय साइन्स लानांगौ, माबा आर्ट्स फरायनांगौ बा कमार्सआव थांनांगौ
थ' बेयावनो सेलेक्सना गोनो गोथो जानाय बायदिखौ जोङो नुयो आरोखि दा गतिके जोंनि बिमा बिफाया सांग्रां जानांगोन आरो फोरोंगिरिफ्राबो दायथ' थागोन जे बे गथ'आ बबे आयदायाव मोजां जागोन बिनि नलेजआ फोरोंगिरिनाव थागोन बा गार्जेनाव थानो नांगोन थ' गार्जेन आरो फोरोंगिरिजों लोगो नांनानै बे गथ'खौ मा स्ट्रिमाव होनांगोन थ' बेखौ डिसिसन लायोबा मोजां जायो बिनिफ्राय गथ'नि इन्टारेस्टआ मा बेखौबो नोजोर होनांगोन दा गतिके बेनो मोनथाम खनाजों जेलानोखि जोङो गथ'फोरनो स्ट्रिमखौ सेलेक्सन खालामनानै होगोन अब्ला थारमाने प्रब्लेम फैनाय नङा आरोखि दा जोंनिया फरायसाफोरा गोनो गोथो जानाया बेनो थांखि गैया गाव मा जानो नागिरदों इयुनावहाय दा बेनि थाखाय गोनो गोथो जानाय बायदि नुयो आरो नाम्बार 2 सेल्फ कनफिडेन्स गैया गावनि सायाव फोथायनाय गैया जे साइन्स लाबा आं हानाय नङा नामा मेथ्सखौ आं हानाय नङा नामा थ' बेबायदि माखासे जाहोननि थाखाय गोनो गोथो जानाय बायदिखौ जों नुहुरो क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSC FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन